दिनै बे 16 नभेम्बर सानखालि जेनाखि बर' थुनलाइ आफादनि सान फालिनाय जादोंमोन बे बेलायाव बे थखन बिजाबनि लिरगिरि बिथां केशब बसुमतारिया आंखौ बेखेवनो थाखाय खावलायदोंमोन आरो आं बे मथेनो सन्मति होनानै दिनै बे हाबाफारिखौ आङो बेखेवनो होनाय जादों। आङो बिथांनि बे बिजाबखौ बेखेवनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों आरो गावखौनो धन्य मानिनो मोन्दों। मानो होनना बुङोबा बे लेखायाव गोबां दङमोन आंनिख्रुइ साबसिन गोरोंसिन। दा बेफोरनि गेजेरावबो बिथांमोननि गेजेरावबो आंखौ जे बिथांजों लोगोसे रायजो राजाफ्रा बे बिजाबखौ बेखेवनो थाखाय मोनसे आंनो बिबान होदों आं बेवहाय माने गोजोनदों आरो आं निजे बेखौ बेखेवनो थाखाय सन्मति होदों आरो। बिसमुरि हिसाबै माबायदि गोग्गानाय दं जिहेतु लिरगिरिया दिनैनि उनाव साफा बेबायदिनो जाखांबोगासिनो दं बे बिथिङाव। दा बे लिरगिरिनि बाथ्राखौ बुङोब्लाथ' जोंनाव आसियाव साननो हानाय दङ, दासिम इसिबां जायाखै। आंनि मिथिनायाव बे बिसमुरि गोदो उन्दुगामि होनना बुङोमोन जायखौ, बे उन्दुगामिया 1935 बा बिनि एसे सिगांनिफ्रायनो बे गामिया बसत जादों। दा बे बसत जानायनि उनाव बे समावथ' ब्रिटिश गभर्नमेन्टमोन। दा बे समावथ' जेबो बेफोरबायदि साननो हानाय क्षमता गैयामोन। नाथाय उनाव जेलानाखि भारत उदांस्रि मोनखांनानै जोंनि मानसिफोरा स्वाधीन भाबै उदां भाबै रायजो जानो हानाय जायो, बे समावनो रामचरन बसुमतारि, रामचन्द्रसो होनोमोनलै, रामचन्द्र बसुमतारि बिथाङा खाफालनि बोसोन बे फावथायखौ लिरजेनदों आरोखि। फावथायथ' नङा, सल'मा। बे सल'माखौ बिथाङा लिरनानै गालांदों। दा बेनो आंनि मिथिनायाव फार्स्ट बे जायगानि लिरगिरि होननानै आं बेखौ मिथियो। आरो बिनि उनाव जोंहा बेवहाय गान उस्ताद सासे दंमोन, बिथांखौ सला उस्ताद होननानै बुङो। नामजादाथार बियो, लांदां गान फोरोङो। दा बिथाङा गावनि नाटकखौ साफायनानै गालाङाखिसै। दा बेवहाय जोंहा बिराद खथि जाबाय आरोखि। दा ओंखायनो जोंनि मानसिफोरा सोरबा गोसोखांनानै बिथांनि लिरनाय बे नाटकफोरखौ जुदि साफायनानै थिखांनो हायोब्ला गांसे बिजाबबाबो बिराद गिदिर अबदान जागोन होनना आं सानो आरो। बेनि उनाव फैदों जोंहा उत्तम चन्द्र ब्रह्म। बिथाङा भद्रामपुर एल पि स्कुलनिनो हेड पण्डितमोन। दा बिथांजों आंबो बे बिसमुरियाव एल पि स्कुलाव फोरोंजानो मोनदों आरो। दा बेबायदिनो दा बिथाङा माखासे बिजाब लिरनानै गालांदों। आङो खन्थाइनि नामखौ, बिजाब नामखौ मोननैल' गोसोआव दं। बे जाबाय खन्थाइ देंखो आरो खन्थाइ दैथोन। दा बेनि उनाव बिजाबखौ बेबायदि बिजाब आकारै लिरनायखौ आङो गोसोखांनो हायाखिसै। सुरि सिंआ मोनसे लिरदोंमोन, माबा लेखामोन आं बेखौ गोसोआव गैला आरो। प्रफेलारनि दङमोन नाटक, बिथाङा लिरदोंमोन। सनानि आस्थाम बिथाङा लिरदों। आरो बिनि उनाव आं गांसे दिहुनदों, गुदि बाथौ धोरोम बिजाब आरो बियो। ओमफ्राय नै दा केशब मुसाहारि बिथाङा दा फावथाय लिरदों। आरो बिथांनि सिगांनो जोंहा नै बासबारि हाइ स्कुलनि हेडमास्टार मुस्रि प्रकाश चन्द्र दैमारि बिथाङा जारिमिन बिजाब लिरगासिनो दङ। माखासे दिहुनखांबाय, गांथामसो जाबाय खोमा, गांथामसो जाबाय। बे सिखोना जाहारनि नामैबो बिथाङा लिरदों। दा आफातत' दासिमाव बेखिनिखौनो आरोखि आं जाखिनि मिथियो। आं आसा खालामलांदों जे बिथांमोना जाग्रत जायोब्ला आरो गोबां थुनलाइयाव बेफोरबायदि नाटक, खन्थाइ बा माबा मोनसे रायथाइ दिहुननानै साहित्य सभानि जिनाखि आंखाल बेखौ एसेबाबो बिहोमा होनो हागोन।
गिबि गिबियावनो दिनैनि बे बर' थुनलाइनि गोथार सान 14 नभेम्बर बेजों लोब्बा लाखिनानै बिसमुरि बर' थुनलाइ आफादा आं लिरनाय गांसे बिजाब थखन बे बिजाबखौ बेखेवनानै होबाय। दा आं गिबि गिबियावनो जोंनि बर' थुनलाइ आफाद गुदि बर' थुनलाइ आफाद बिसमुरि आं साबायखर बावनो सानग्रोदों। बिथांमोनहा आंनि बे बिजाबखौ दिनैनि बे बर' थुनलाइनि गोथार सानाव मावफुंनानै होनायनि थाखाय। दा थांखि हिसाबै बुङोब्ला आं मोनसे जोंनि बर' थुनलाइयाव मोनसे आंखालखौ गोबाव समनिफ्राय मोनदांबोबाय थादोंमोन। मोनसे गोदान धारानि फावथाय आरो आङो फावथाय थुनलाइयाव गोबाव समनिफ्राय सौग्रावबोबाय थादों। आं मोनदाङो दि जोंनि बर' थुनलाइया फावथाय थुनलाइनि गेजेरजों बारा जौगाख'नो हाया जादों नामा बेखौ आं मोनदांबोबाय थादों। फावथाय लिरनायाव बा फावथायखौ खालामनायाव जोंनि माहारिया एसे उनफिनना थाबोबाय थादों बेखौ आं मोनदांदों। दा बेनिखायनो आं 2009 मायथाइनिफ्राय फावथाय बिथिङाव हाबा मावबोबाय थादों, नाजाबोबाय थादों आरो लिरनानै बिजाब दिहुननायाव आंबो उनफिननानै थाबोबाय थादोंमोन। गोलाव समनिफ्राय आं सानै दिनैहाय गांसे थुनफावथाय बिजाबखौ आङो लिरनानै बेखेवनो हाबाय आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों। दिनैहाय बर' थुनलाइयाव आंनि बे लिरनाया खेन्दासे बिहोमा होगोन नामा बा बिहोमा होनो हागोन नामा बेखौ साननानै आङो बे बिजाबखौ बे थांखिजोंनो बे बिजाबखौ दिहुनदों आरो दिनैहाय बेखेवनानै होबायबो। मा आखु हाबनानै दं बे थुनफावथायाव? बे थुनफावथायाव बिजाबनि मुङाथ' थखन, ओमफ्राय बेवहाय गासै गांद' थुनफावथायफोर दङ। रायखस, थखन, फासि, एमाव राजेनि फाइनाल डिसिसन, ओमफ्राय गासै गांद', ओमफ्राय बावबाय आङो हथात फैयाखिसै। दा गासै गांद' फावथायफोर दङ बेवहाय, बारा गोलाव नङा। ओमफ्राय बेवहाय आङो मोनफ्रोमबो लिरनाया जों समाजखौ गारनानै थांनो हाया। दा बेवहाय जोंनि समाजनिनो जेंना जेंगोना माखासे गोबां जों समाजाव थानानै भुगिनांनाय माखासे सिस्टेमनि बाथ्राफोर, बेफोर जेंना जेंगोनाखौ सुबुं माहारिया मोजांसिनै बोरैबा दावगालांनो हागोन थुनलाइनि गेजेरजों, बै जेंनाफोरखौ माबोरै सुस्रांलांनो हागोन, बेफोर गासै सिन्था धाराखौ लानानै आं गासै आलादा गांद' थुनफावथायफोरखौ सुजुदों, आलादा सिन्था धारा, आलादा जेंनाखौ लानानै आरो। दासिम गांबेसे जाखो? आङो दिनैसिमाव गांनै जाबाय दिनै बेखेवनायजों। आं गिबियाव माने गांसे नभेल सल'मा लिरजेनदोंमोन। बे बिजाबनि मुङानो जाहैबाय आंनि गामिया बिदि नङामोन। ओमफ्राय नैबेहाय गासै 6था फावथायफोर दङ। ओमफ्रायो आं ओरैनो लिरनाया गासै 10था फावथायखौ आं लिरबाय, नाथाय आं गासै दा 6थाखौल' बिजाबाव दिखांदों। गांब्रै दंबावो, बेखौ इयुनाव नाजालांबावगोन आरो लिरबावलांगोन। गोबां सिन्था धारा दंबावो लिरनायनि, बेखौ लासैनो इयुनाव नाजालांबावगोन आरो। नोंथांनि लिरनाय बिजाबखौ गुबुनफोरा माबायदि राहायै मोनगोन? ओरैनो आङो डिस्ट्रिबिउसननि बाथ्राखौ गुवारै सानथ'वाखै, नाथाय बे बिजाबखौ सोरबाफोर फरायनो एबा मोननो हास्थायोब्ला साननैनि उनाव वार्डस एन्ड वार्डस जोंनि क'क्राझाराव गंसे बिराद गिदिर बिजाब बाख्रि एबा बिजाब लाइब्रेरि दङ, बिजाब दखान दं, गला, बेवहाय मोननो हागोन साननैनि उनाव, बे आरो।